आर'नाइ 5G इउटुब चेनेलगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। अरुण'दय 3.0खौ जाय बिथांमोना नेगासिनो दंमोन, नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां आपडेट सफैबाय दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों। जाय बिथांमोना अरुण'दय 3.0खौ नेगासिनो दंमोन, नोंथांमोना माब्ला एप्लाइ खालामनो हागोन, लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि नोंथाङा जुदि अरुण'दय 3.0खौ एप्लाइ खालामनो होननानै साननानै दं, नोंथाङा माबायदि क्राइटेरिया थानांगोन अरुण'दय 3.0खौ एप्लाइ खालामनो, बेनि गोदान गाइडलाइन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बहननानै होदों। दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नोंथांमोननो आं देखायगोन, लोगोसे नोंथाङाबो गावबा गावनि मबाइल फननि मददावनो इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन। नोंथाङा अरुण'दय 3.0नि बेनिफिटखौथ' नोंथांमोना मिथिखायो। मास मोनसेयाव नोंथाङा 1250 रां नोंथाङा मोनबाय थागोन। मस्ट इम्परटेन्ट आसाम गभर्नमेन्टनि बिग स्किम अरुण'दय। आरो लोगोसे बेयाव अरुण'दय 3.0आव जाय बिथांमोना 1.0 आरो 2.0आव एप्लाइ खालामनानै रां मोनबाय दं, नोंथांमोनाबो नैबे 3.0आव एप्लाइ खालामनानै नोंथाङा गोदानै लाफिननो नांगोन। बेनिबो मस्ट इम्परटेन्ट आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। आरो बे 3.0आव एप्लाइ खालामनो मा नोंथांनियाव डकुमेन्ट थानांगोन, बेनि एप्लाइआ माब्लासिम जागोन, नोंथाङा रांखौ माब्ला मोननो हागोन, बेफोरनि गासैबो आपडेटखौ जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरनि जोहैनो नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो चेनेलखौ नोंथाङा गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गभर्नमेन्ट स्किम बेफोरबायदिनो नोंथाङा गोदान आपडेट डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय। दानिया जोङो नायग्रोगोन मस्ट इम्परटेन्ट आपडेटआनो जाहैबाय अरुण'दय 3.0नि इलिजिबिलिटि क्राइटेरिया। आसाम गभर्नमेन्टआ गोदान इलिजिबिलिटि क्राइटेरिया बहननानै होदों। जोङो बेखौ चेक खालामनानै नायग्रोनि। नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो, गावबा गावनि मबाइल फननि मददावनो चेक खालामनानै नायनो हागोन। आं नोंथांमोननो भिडिअ'नि जोहै देखायहरनि। नोंथाङा अरुण'दय 3.0नि इलिजिबिलिटि स्टेटासखौ चेक खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनि गोदान बेयाव गाइडलाइन होनानै होदों। नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा अरुण'दय माइ स्किम। नोंथांनि गुगोल सार्च ब्राउजाराव नोंथाङा अरुण'दय माइ स्किमखौ सार्च खालामनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होखागोन, भिडिअ'नि गाहायाव होखागोन। नोंथाङा लिंकआव थुनानै डाइरेक्टयै पेजआव थांनानै नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों आसाम अरुण'दय माइ स्किम। नोंथाङा बेयाव चेक खालामनानै नायजागोन। बेबायदि क्लिक खालामनानै चेक खालामना नायनो हागोन। अरुण'दय 3.0नि बेनिफिटखौ नोंथाङा मोनगोन ना मोना, बेयावनो नोंथाङा रोखा जागोन। नैबेयाव कुइसन आरो बेयाव एन्सार थागोन। एन्सारा येस आरो न'नि गेजेराव नोंथाङा होनांगोन। बेयाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों, बेयाव कुइसन सोंदों नोंथाङा आसामनि नंगौना नङा। बेयाव नोंथाङा आसामनिबासो अरुण'दय स्किमनि लाबखौ मोनगोन, नैबे एसआव होनांगोन। बेबायदि बेयाव कुइसन सोंलांबाय थागोन, नोंथाङा एन्सारखौ होलांबाय थानांगोन। बेयाव मोननैसो एन्सारखौ होनानै नोंथाङा रोखा जानो हागोन। नैबेयाव सोंबावदों नोंथांनि बेनिफिसारिनि, जाय बिथाङा अरुण'दय एप्लाइ खालामगोन, नोंथांनि न'नि बा नोंथांनि नैबेयाव इनकाम, बोसोरनि इनकाम बियो 2 लाखनि गाहायाव जानांगोन। 2 लाखनि नोंथांनि बोसोरनि इनकामा जानांगोन 2 लाखनि गाहायाव। जुदि 2 लाखनि नोंथाङा सायाव खामायो बोसोराव, नोंथाङा बेयाव मोननाय नङा। नैबेयाव जुदि नोंथाङा होना होयो 2 लाखनि सायाव खामायनाय, नैबेयाव लोगो नोंथाङा नुनो मोनगोन मे बि नट एलिजिबल फर आसाम अरुण'दय स्किम। बेबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन। नैबेयाव दानिया नोंथाङा बेयाव एसआव होबानो जाबाय। आरो नैबेयाव मोनसे कुइसन सोंबावदों, बेयाव अरुण'दय स्किमखौ अनलि फिमेल बेनिफिसारिफोरावल' एप्लाइ खालामनो हागोन। फिमेलनि अनगायैबो जाय बिथांमोना बिकलंग, डिसेबिलिटि, नोंथांमोना जुदि बेफोरबायदि क्राइटेरियायाव गोलैयो, नोंथाङा बेयाव मेल हौवा मानसिफोराबो एप्लाइ खालामनो हागोन। नैबेयाव एन्सारखौ एस न'आव होबानो जाबाय नोंथाङा। दानिया नोंथाङा अरुण'दय स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेंक एकाउन्टनि गोनांथि जागोन। बेंक एकाउन्टजों लोगोसे बे बेंक एकाउन्टआ आधारजों बेंकजों लिंक थानाय जानांगोन। बेखौ डिबिटि सिस्टेम बुङो। डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमनि जोहैसो अरुण'दय स्किमनि राङा हाबो। आधारजों बेंकजों लिंक थानांगोन। नैबेयाव सोंदों बेंक एकाउन्ट दंना गैया। जोंनियाव गासैबो बेंक एकाउन्टआव थाखायो। जुदि बेंक एकाउन्ट गैया नोंथांनियाव, बेंक एकाउन्ट बानायना लाबानो जाबाय। मानो होनोब्ला
बेंक एकाउन्टखौ नांथारगोन नोंथांनो अरुण'दय स्किम एप्लाइ खालामनो। नैबेयाव नोंथाङा येस होनांगोन। दानिया सोंबावदों नैबेयाव नैबे बेंक एकाउन्टआव नोंथांनि जिखिनि डाटा दङ नैबेयाव नोंथांनि नामजों नोंथांनि बेंकनि डिटेल्सजों बेयाव मेच जानांगोन। नोंथाङा बेयाव बेखौ क्लिक खालामबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना अरुण'दय स्किमखौ एप्लाइ खालामगोन हौवायानो जा हिन्जावानो जा नोंथांनि बैसोआ 18 बोसोरनि सा जानांगोन। 18 बोसोरनि सानियासो अरुण'दय स्किमनि लाबखौ मोनगोन। नोंथाङा बेयाव एसआव होनांगोन। नैबे एसआव क्लिक खालामनांगोन। दानिया नैबेयाव मस्ट इम्परटेन्ट आपडेट नोंथांमोननो खोन्थाहरनि। नैबेयाव क्राइटेरिया होनानै दोनदों मस्ट इम्परटेन्ट बे आपडेटआ। नैबेयाव सोंदों नैबे गाहायाव अप्सन होनानै दोनदों बे अप्सनफोरनि मादाव नोंथांनियाव मोनसे जुदि अप्सना दङ नैबेयाव नोंथांनिया क्राइटेरिया मिलायो नोंथाङा बे अरुण'दय स्किमनि लाबखौ मोननाय नङा। बेयाव सोंदों नैबेयाव गिबियाव सोंदों 15 बिगानि नोंथांनियाव बारासिन जुदि गायग्रा हा बा हा दं नोंथांनियाव नोंथाङा बेनिफिटखौ मोननाय नङा अरुण'दयनि। नोंथांनाव जुदि ट्रेक्टर दं नोंथाङा मोननाय नङा। 4 हुइलार नोंथांनियाव गारि साखा खब्रै दं मोननाय नङा। वाशिं मेचिन बेफोरबायदि नोंथांनाव दङ नैबेयाव वाशिं मेचिन, रेफ्रिजारेटर, मेचिनाइज बट, एयार कन्डिसनार जुदि नोंथांनाव दङ बेफोरबायदि मेचिनारि बुस्थुआ नोंथांनाव जुदि दं नोंथाङा अरुण'दय स्किमनि लाबखौ मोननाय नङा। नोंथाङा बेयाव न' होबानो जाबाय जुदि गैयाबाथाय। जुदि दं एस होयोबा नोंथाङा मोननाय नङा। आरो नैबेयाव सोंबावदों जुदि नैबेयाव क्राइटेरिया नैबे गाहायाव होनाय अप्सनफोरनि मादाव नोंथाङा बबेबा मोनसेनि मेम्बार बा नैबे क्राइटेरियायाव गोग्लैयो नोंथांमोना बेयाव मोननाय नङा। जेरै बेयाव नोंथाङा कारेन्ट मेम्बार अफ पार्लियामेन्टनि मेम्बारबा नोंथाङा मोननाय नङा। नैबेयाव लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जुदि मेम्बार नोंथाङा मोननाय नङा। पन्सायत राज इन्स्टिटिउसननि मेम्बारबा नोंथाङा मोननाय नङा। अर्बान लकेल बडिनि जुदि नोंथाङा मेम्बार कारेन्ट मेम्बार नोंथाङा मोननाय नङा। डक्टर इन्जिनियार बायदिसिना नोंथाङा बेफोरबायदि बिभागाव गोग्लैयो नोंथाङा इनकाम टेक्स पेयार बेफोरबायदि क्राइटेरियायाव गोग्लैबा नोंथांमोना मोननाय नङा। गभर्नमेन्ट साख्रि गोनांफोरा बेयाव अरुण'दय 3.0नि बेनिफिटखौ मोननाय नङा। बेफोरबायदि नोंथाङा क्राइटेरियाखौ नायबानो जाबाय। नैबेयाव न' होबानो जाबाय। आरो नैबे साबमिटआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा मिथिना मोनगोन नोंथाङा अरुण'दय 3.0नि बेनिफिटखौ मोनगोन ना मोना। नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा मे बि एलिजिबोल। बे इम्परटेन्ट जुदि नोंथांनि क्राइटेरिया मिलायो अब्ला नोंथाङा 3.0आव एप्लाइ खालामनो हागोन। दानिया जोङो बेनि एप्लाइ प्रसेसखौ नायगोन। बेनि एप्लाइ प्रसेसा माबायदि जागोन आरो नोंथाङा मा मा डकुमेन्ट गोनांथि जागोन लोगोसे नोंथाङा बे स्किमनि रांखौ माब्ला मोनगोन जोङो बेनि आपडेटखौ सावरायनि। अरुण'दय 3.0नि सिलेक्सन प्रसेसनि बागै जोङो सावरायनि। नोंथांमोना थाबैनो बेनि एप्लाइखौ बानायनो मोनसिगोन जोंनि बिटिआरआव बेनि एप्लाइआ थाबैनो जागायसिगोन। मोनसे बिग आपडेट मोनदों। लोगोसे नोंथाङा इलेक्सननि बिटिआर इलेक्सननि सिगांनो नोंथाङा अरुण'दय 3.0नि बेनिफिटखौ मोननाया रोखा जानानै फैदों। दानिया जोङो सावरायगोन अरुण'दय 3.0नि सिलेक्सन प्रसेसा बोरै जागोन। नैबे फर्मआ जाहैबाय आगोल खेबसे फैखांनाय बे 3.0निनो मोनसे सिलेक्सन प्रसेसनि फर्ममोन बेयो। बेबायदि जुदि जायोब्ला नोंथांमोना माबायदि बेयाव एप्लाइ खालामनांगोन आङो बिनि आपडेटखौ खोन्थाहरनि। गिबियावनो पुलिं बुथ सेन्टारनि बेयाव एजेन्ट 3 सायख'नाय जादोंमोन। बे एजेन्टफोरा बेयाव साइन होनानै नोंथांनि नाम नैबेयाव बेनिफिसारिनि नाम नोंथांनि मादारनि नाम आधार कार्ड नैबेयाव रेशन कार्ड भटार कार्डनि नाम्बार बेंक एकाउन्ट कन्टेक्ट नाम्बार बेफोरबायदिखौ नोंथांनि डाटाखौ नैबे पुलिं एजेन्ट बुथ कमिटिनो बेयाव हरनाय जादोंमोन सिलेक्ट खालामनो थाखाय अरुण'दय 3.0नि। लोगोसे गामियाव मोनसे गावहोबाबो लानाय जादोंमोन। बे गावहोबायाव रोखायै फोरमायना होखादोंमोन सोरबायदि मानसिया फार्स्ट प्रायरिटि मोनगोन अरुण'दय स्किमाव। जेरै फार्स्ट प्रायरिटि हौवा थैजानाय हिन्जाव, हाबा जायै हिन्जाव, डिसेबिलिटि बेफोरबायदिया फार्स्ट प्रायरिटि। बेनि उनाव जाय बिथांमोननि न'खरनि इनकामा BPL केटेगरिनि बेफोरबायदि केटेगरिया मोनगोन होननानै बेयाव रोखा खालामनाय जादोंमोन। जुदि बेफोरबायदिनो सेम जायोब्ला एबारनि सिलेक्सन प्रसेसाबो नोंथांमोना बेफोरबायदिनो सिलेक्ट बेयाव खालामनांगोन। बेयाव नोंथांनि नामखौ लांगोन। बेनि उनाव फर्म फैगोन। नोंथाङा फर्मखौ साबमिट होखांनायनि उनाव नोंथाङा अरुण'दय 3.0नि बेनिफिटखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। बेनि जुदि माबाफोर गोदान आपडेट फैयो नोंथांमोननो आं भिडिअनि जोहै थाबैनो लानानै फैबाय दं। मानो होनोब्ला नोंथाङा बिटिआर इलेक्सननि सिगांनो अरुण'दय 3.0खौ मोननाया रोखा जानानै फैदों। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।